गाइसमोन जोङो दिनै सेवलि मेदामनाव फैदोंमोन मोनानि टाइमा जाबाय 9 बाजि बराबरि जाबाय आरो ना दा मेदामजों जोङो एसे रायलायलांनो नागिरदोंमोन मा होनो मेदामा जोंखौ गेटनिफ्राय सोआखै आरो जोङो फैसा थाखा बिनो फैयाखै एक्चुअली मेदामजों जों एसे रायलायलांनो मोजां साजेसन लानो होननानैसो जों फैदोंमोन आरो ना दा मेदामा जोंखौ गेटखौनो खुलिना होआखै दासिमबो सेवलि मेदामा सीसी केमेरा लागायजोबनाय दङ मेदामा नुखाजोबो दाहाय जोङो बिनि गेटआवनो दङ बिनि लामायावनो दङ फालो फालो मानसिफोर दंफैयो प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननायाव जे गभर्नमेन्टआ जाफिनगोन दाफिनगोन सालायफिनगोन बे खोथाया निश्चित ओंखायनो गोनो गोथो जायालाबानो जायफोर एसे ओरै थांहां फैहां जाबाय थादों थगायनाय बाथ्राफोरखौ नंगौ साननानै थाफाबाय थादों बे बिथांमोनखौबो आं खावलायनो लुबैयो जों बयबो इउपिपिएलआव ज' जाफैजोबो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनै जोबथा दिनैनि समावहाय भट होनायनि सम बेनिखायनो भट होनायनि सिगां सोरबा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला फुंबिलि जानायजों लोगोसे नोंथांमोना गोसोआव लादो दिनै सोरनो भट होनांगौ जों माबायदि मानसिनो भट होयोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय गोजोन थासारिया फैगोन बेखौ गोसोखांब्लानो जाबाय दा बेनिनो गेजेरावहाय आं दिनैहाय गिबिसिनथाराव नैबे सावगारिनि सायावहाय भिडिअ बानायनो थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों नैथियाव आरोबाव नैबे बिपिएफ पार्टिनि सासे सापर्टार्सआ मा बुंदों बेखौ नोंथांमोना ससे खोनासं बिनि उनावसो आं बुंगोन रायजोफोर जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनैनि जे भट होनो गोनां बेनि सायाव जों फंनैसो बाथ्रा सावरायलायनोसै बे समाव रायजो राजा नोंथांमोना नुखादों नैबे सावगारिखौहाय बे सावगारिखौहाय एआइ नि मददजोंहाय फेक एडिट खालामनाय जोङो बयबो मिथिदों नंखाय अजद होनानै दिपेन बर' सारखौहाय बदनाम खालामनानैहाय रायजो राजाफोरखौहाय गाज्रि मोनहोनो नागिरनाय जायखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों जायनि मुङा लैहोर लैहोर नार्जारी जायखौ जोङो नुदों सुलेमान नार्जारी सानसुमा रामसियारि आरो मृदुल खाख्लारि बेसोर साब्रैखौहाय उदालगुरि पुलिस थानायावहाय केस होनाय जाबाय जाहोना मामोन दानिया नोंथांमोना दिपेन बर' सारनिफ्रायनो खोनासंनानै लादो उदालगुरि सदर थाना बिनि असि बिथांखौ दिनै लोगो हमनानै गांसे एफआइआर होदों आरो बे क्रिमिनेल माने केस रेजिस्टार खालामनो थाखाय बे एफआइआरखौ होनाय जादों कारना जाहैबाय जे इलेक्शन कमिशननि गाइडलाइन मथे नमिनेशननि टाइमाव जि एसेट एन्ड लायबिलिटि होनाय जायो बे एसेट एन्ड लायबिलिटिखौ जेरैबायदि नटारि रेजिस्टार खालामनानै होनांगौ बेबायदि होनाय जादों आरो बेयाव जिखिनि तथ्य पाति दङ बे भेलिड किन्तु जों नुबाय जे डुप्लिकेट माने बेखौ फर्जारि खालामनानै फल्स मोनसे नथि आरो तथ्य बानायनानै बेसेबांबा माने आकाश पाताल डिफारेन्स बेयाव मोनसे तथ्य बानायनाय जादों जे सेभिंसआव 5 कौटि कारेन्ट एकाउन्टआव 4 कौटि बङाइगावआव हा दङ क'क्राझाराव हा दङ गुवाहाटीयाव हा दङ ओरै माने जौनि दखान दङ आरो लाइसेन्स दङ बिनिफ्राय बागानानो 3-4 दङ दा बेबायदि माखासे तथ्य पाति बेयाव होनाय जादों आरो बे जि फल्स मोनसे माने डकुमेन्ट फल्स मोनसे प्रपागान्डा ससियेल मिडियानि गेजेरजों बिपिएफनि आइटि सेलआ जि दिहुनदों आंनि इमेजखौ मेलाइन खालामनो थाखाय आरो बे मेलाइन खालामनायनि उद्देश्यजों बिथांमोना जि ससियेल मिडियायाव प्रसार खालामदों बेखौ आङो थोंजोङै आङो बेखौ नाकस खालामदों लोगोसेनो आङो बेखौ सोंखारिदों आरो बे जे सुबुंफोरा बे आइटि सेलआ जे बेखौ फल्स मोनसे प्रपागान्डा बानायनानै बिथांमोना जे पाब्लिकनि गेजेराव माने आंनि एगेन्स्टआव मोनसे केम्पेइन आरम्भ खालामनो नागिरनाय जि प्रक्रिया बे प्रक्रियायाव बिसोर मालाबाबो साक्सेस जाया बिथांमोना अलरेडि मिथिबाय जे जेनगोन आरो जेननायनि दुखुआव
दा बिथांमोना बेफोर खामानिखौ मावदों जायफोरा भेलिड तथ्यखौ नायनो गोसो बिथांमोना आंनि एफिडेभिटआव नुगोन आरो बेयाव बहुतखिनि बेबायदि माखासे तथ्य दङ जेराव अमा फार्म जोङो ग्रुप हिसाबै खालामनाय जेराव माने आंनि बिफानि हा जोंनि नामाव फैनाय जाय कागजफोरा आगोलाव रेजिस्टार जायाखैमोन दा जों रेजिस्टार खालामनानै लाबाय बेबायदि माखासे तथ्य दङ दा बेखायनो सेभिंस एकाउन्टआव 50,000 दङ 52,000 दङ बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना 5 कौटि 4 कौटि माने मा होनना बुङो बेखौ जौनि लाइसेन्स साहा बागान जाय बेक्तिया 25 बोसोर जातीयताबाद जातिनि रक्षणाबेक्षणनि थाखाय हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बड'फानि आदर्शजों समाज फोसाबनाय समाजखौ सोलायहोनाय गुस्लायहोनायनि थाखाय खामानि मावबाय आरो जाय समाव हारिनि अस्तित्वनि रैखाथिनि थाखाय खामानि मावबाय दिनै बेफोरखौ लानानै साधारन बिसायख'थिनि थाखाय माने जोंनि माखासे सुबुङा राजनितिक खैसाराव गोलैनानै बेबायदि मेलाइन खालामनो नागिरनायनि जि मोनसे प्रक्रिया बेयाव रायजोफोरा कुनु कारनाव 1% 1 बिन्दुबो बिसास खालामनाङा जि तथ्य डकुमेन्ट होनांगौ भेलिड एफिडेभिटआव दङ जायफोर तथ्य डकुमेन्टखौ बानायदो बे टटेलि फल्स आरो रंलि माने प्रिन्टेड आरो बिथांमोना बेखौ इमेजखौ मेलाइन खालामनो थाखाय खालामनाय बेखायनो दिनै उदालगुरि असिनि आखायाव एफआइआरखौ लन्च खालामबाय क्रिमिनेल केसाव रेजिस्टार खालामनो थाखाय खावलायदों उननि समाव 100 कौटि थाखानि डिफेमेशन केस होनो थाखाय रेडि आरो बेयाव जों नुदों जे बिपिएफनि आइटि सेल बे जि क्रिएट खालामदोंमोन बेयाव सुलेमान नार्जारि क'क्राझारनि सानसुमा रामसियारि काजियामाति लैहोर लैहोर गयारि क'क्राझार मेदुल खाख्लारि फाख्रिबारि खौरां बिथांमोना बिराद स्पिडआव शेयार खालामदों आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो एक्युज हिसाबै जिहेतु बिथांमोना शेयार खालामदों क्रिएटरा आइटि सेल बिपिएफनि दा बेखायनो बिथांमोननि एगेन्स्टआव केस लस खालामनो थाखाय जोङो खावलायदों आं गावनो स्वयं थानायाव असिखौ लोगो हमनानै दिनै एफआइआरखौ होबाय बिथांमोना जेननायनि दाहाखौ दा बेजों सोलायहोनो नागिरदों आरो रायजो राजाया मिथिगौ जे सोर राइट सोर रं जिहेतु इसिआइनि गाइडलाइन दङ प्रसारा मैयानो जोब्बाय बहुद खोथाखौ आं बुंनो हाया नाथाय इलेक्सन जोबनायनि उनाव आङो मोनसे बिनि रिप्लाइखौ होगोन दा बेखायनो हारि दानायनि हारिनि सार्थनि थाखाय हारिनि आद्रा थानाय एजेन्डानि थाखाय जों खामानि मावगासिनो खामानि मावलांगोन इयुनावबो खामानि मावगोन जि दायित्वखौ लानानै खामानि मावदोंमोन इयुनावबो बे दायित्वआ थागोन आरो बेफोरखौ लानानै जोंनि इमेजखौ मेलाइन खालामनायनि जि मोनसे प्रक्रिया बेयाव बिथांमोना मालाबाबो साक्सेस जाया रियेलिटिया मा बास्तबा मा आरो माने थार सुबुङा सोर बेखौ रायजो राजाफ्रा मिथियो आरो बिनि जि मोनसे बिसास आरो आस्थाखौ रायजो राजाफ्रा अलरेडि होनानै दोनखादों दा बेखायनो बिथांमोननि जि मोनसे कारबार बे कारबाराव जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना रावबो जाहाथे गोलैया रायजोफोर एआइ एडिट खालामनो हायो होननानै नंथारै बाथारै नंखाय जुदि खामानि मावोब्ला बेबायदि बान्थाखौ मोनो हयथ' सानदोंमोन बिथांमोना दिपेन बर' सारखौहाय दाय जाबसिननानैहाय बदनाम खालामनो हागोन होननानैहाय नाथाय बे समाव पुलिस डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा मा खालामोसै बेयो बिथांमोननि बाहायग'सै दानिया फैदो खोनासंदो सासे बिपिएफनि सापर्टार्सआ मा बुंदों लोगोफोर मोनसे फोसावनाय दिनै जोंहा इलेक्सन फोसावदिं मेल खालामनो मोननाय बोथोरा दिनै जोबफैबाय पिएमजिअवाइ न' गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव फैदोंमोन बेफोरखौ मावफुंना होयैनि थाखाय गासैबो रायजो राजाया इउपिपिएलआव भट दाहो आरो गोबां बिटिसिनि फैसा आरो गोबां सरकारनिफ्राय फैनाय फैसाफोरखौ जेजेएमनि न' लुनानै जल जीवन मिशननि स्किमफोरखौ लानानै बिथांमोना गोबां जानला मोनला थाखा बाहायनानै बेखाराव खालामहोबाय जोंनि फैसाखौ ओरैनो उराय होबाय बिनि थाखाय बिथांमोननो इउपिपिएलनो भट दाहो आरो बिथांमोना बिटिआर सुक्ति खालामनानै माखासे एनडिबिफोरखौ आरो गोबां बर'नि दावहारुफोरखौ थगायनाय बायदि जाबाय दिनै एनडिबिनि दैदेनगिरि बा एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बख'नो हायाखै बिथांमोना सुक्ति खालामखांनायनि उनावबो 5 बोसोरनि उनावबो सरकाराव थाब्लाबो बिनि थाखायनो बिथांमोननो बा इउपिपिएलनो भट दाहो आं भिडिअखौ ससेल' हगारना होदों बे रायजो राजा नोंथांमोन बिथांनि बुंनाय मथेब्ला इउपिपिएल पार्टिया गाज्रि आरो इउपिपिएल पार्टिया खामानि मावा नाथाय आं बेखौनो बिथांखौ बुंगोन दिनैनि समावहाय नैबे सावगारियाव नुजानाय बे बिथांखौ बुंगोन 1 नाम्बाराव बिपिएफ पार्टिया सरकार दाखांनानै इउपिपिएलनि समाव मोनबाय थानाय अरुणोदयखौ दानबाय
2 नम्बरावहाय BPF पार्टिया स्किमखौहाय बबेबा जायगायावहाय दानजेनबाय 3 नम्बराव रायजो राजा नोंथांमोन BPF पार्टिया हाउजिं न'खौबो दाननानै दोनबाय जेब्ला जिआइटेक खालामो बे जिआइटेकिं खालामनाय समावनो सोरनिबा हाउजिं न'आ दानजाबाय जेब्लानाखि हाउजिंआ सफैगोन अब्लासो रायजो राजाफ्रा खाफालाव आखाइ होनानै सिन्ता खालामनो गोनां जागोन नोंथांमोना नायलांबाय था दानिया रायजो राजा नोंथांमोन 4 नम्बरावहाय आरोबाव जोङो नुनो मोनदों BPF पार्टिनि 100 कोटि थाखाखौहाय गावजों गाव 2 लाख करि राननानै लाज्लायनाय दा UPPL पार्टी समावहाय सेल्फ हेल्प ग्रुपआ 25,000 रां मोनोमोन नाथाय BPF पार्टीयावहाय 15,000 आरो रायजो राजा नोंथांमोन सुपार 50 बे बड'फा सुपार 50 खौहाय BPF पार्टीया रिजेक्ट खालामबाय अब्ला रायजोफोर BPF पार्टीनि मावनाया साबसिन जाखो ना UPPL पार्टीनि मावनाया साबसिन जाखो आरोबाव रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन BPF पार्टीया मा दानलांगोनथाय बिनि हिसाब गैया रायजोफोर आरो जोङो मिथिगौ नोंथांमोननो जुदि अरुणोदय नांगौब्ला ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो नोंथांमोननो जुदि स्किमखौ नांफिनगौब्ला UPPL पार्टीखौहाय जय खालाम आरो नोंथांमोननो जुदि हाउजिं न'नि दाननायखौहाय नांफिनगौब्ला UPPL पार्टीनि MLA फोरनो देरहाहो नङाब्ला नोंथांमोना रावबो हाउजिं न'नि सायावहाय गोजोननायबो फैनाय नङा आरो स्किमखौबो मोननाय नङा मोनखानाय स्किमाबो दानजालांजोबगोन बेखौहाय सिन्ता खालामब्लानो जाबाय दा बेबायदि सासे BPFनि सापर्टार्सनि बुंनायाव नोंथांमोना गोसो दाहो दिनैनि समावहाय ट्रेक्टरनि सावगारियाव नोंथांमोना भट थुनो हागोन मानोना नांगोलनि सावगारियाव होयोब्ला बिबाराव थाङो बिबाराव होयोब्ला ट्रेक्टरा मोनो दा ट्रेक्टरा जुदि बिबाराव होयोब्ला बिबाराव होयोब्ला नांगोला मोनो नांगोलाव होयोब्ला बिबारा मोनो इन्दिया मोनो दा बेनिखायनो मोनसेल' उपाय जों बर' हारिया गोजोन लाबोनो थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव जोङो भट थुनांगौ रायजोफोर आरो मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समावहाय BPF पार्टीया बावखुंग्रि बायदि ओनसोलावहाय गुबुन हारिनि बिजाथि फसंदों जायखौ रुपम रय होननानै नोंथांमोना बयबो सिनायो बेनिखायनो माब्लाबाबो रुपम रयनो भट दाहो जाय बायदि मानसिया रुपम रयनो भट होगोन बेबायदि मानसिया हारिनि थाखाय माब्लाबाबो सानग्रा जानाय नङा होननानैहाय आङो सानो रायजोफोर दिनैनि समावहाय नांगोलनि सावगारियाव भट होनाय मानि बेयो गावनि हारिखौनो फाननानै लानाय जेराव ST जासिदों BJP पार्टीनोहाय ST जासिनानै BJP पार्टीजों थाफादों दिनैहाय नन ST फोरनोहाय ST जासिनानैहाय BPF पार्टीया इलेक्शन गेलेनो नागिरदों बेनिखायनो जों BPF पार्टीनिफ्राय गोजानाव थानांसिगौ साफ्रोमबो माइनरिटिफ्रा दिनैनि समावहाय BJP पार्टीनो भट होआ जेसेबांखि बुङा नोंथांमोना माइनरिटि सुबुङा BJP पार्टीनो भट होआ BPF पार्टीनि मेन मिस्टेक बिग मिस्टेकआ बबे बे BJP पार्टीजों ज' जानायानो दा बेनिखायनो BPF पार्टीया जिर' जानो थांगासिनो दङ स्पेशेलि चिरां जिल्लायाव रनजित बसुमतारीखौ सायख' जोङो रनजित बसुमतारी सारखौ मोननोब्ला नोंथांमोननि अरुणोदयआ लाबोफिनजागोन मानोना अरुणोदयआ UPPL निफ्रायनो जागायखानायखा दा बिथांमोननि होननानैहाय दिनै BPF पार्टीया दाननानै होदों अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि